ओमफ्राय जों मोजां नुदों ओंखाम जाहैगोन ना ओंखामखौ बेथ' मा जागोन बिरानि बिरियानियालै लोगोफोर थाबाय थाबाय मेंबाय आरोना जोङो दायो ओंखाम जाना लाग्रोसै जोङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ओंखाम जाखांनानै गुवाहाटीनि पानसि बाजाराव एसे बेरायहैगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बबेयाव लांखो आंखौलाय जों अबाव फैदोंमोन अबाव मोनफैखो नै लोगोफोर जोङो बहा फैदोंमोन बहाबासो मोनफैबाय आरोना जोङो दा जों बहा थांनो नागिरदों जारलासो लोगोफोर जोङो माबासो फैदोंमोन मा फैदोंमोनलै जोङो बामुनियाव मानो फैदों जेनेबा ओरैनो बेरायनो अफिसाव फैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो अफिसानो बन्द' आरोना दिनै माबाना दिनै मा सानमोनलाय सुभाष चन्द्र बसनि दिनै माबा आरोना जोनोम सान ना मा सानमोनथाय ओमफ्राय दिनै गैला आरोना केन्सेल जाबाय ओमफ्राय जोङो बेरायनोसो फैदों आरोना लोगोफोर दायो जोङो पानसि बाजाराव बेरायनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय दसे बेरायलांसै ओमफ्राय ब्रह्मपुत्रखौबो लैथोखौबो दसे नायलांसै आरोना नै आं बेक साइडजों देखायनोसै आरोना नोंथांमोननो लैथोखौ नायगिदिंनो फैबाय आरोना ओरैबायदि गुसु दिनै खुवा खुजोबनाय आरोना नै मोजांखौनो नुनो नागिरा गोबां मानसिफोर फैयो बेरायनो नै गोबां मानसिफोर फैयो बेरायनो ओमफ्राय उमानन्द मन्दिराव गोबां मानसिफोर थाङो फैयो थांलाय फैलाय आरोना दायो जोङोबो थांनो सानदोंमोन बाट जोङो बेदर जाबायना बेनिखायनो जों थांथ'ला आरोना लोगोफोर नङाबा जोङो थांनो सानदोंमोन आरो नोंथांमोना नायनो हागोन नै जायफोर बिथांमोना फैयाखै नोंथांमोना नायनो हागोन आरो फैनानै इन्जय खालामफैनो हागोन गोबां बरिया प्लेस लैथोआ नै ओरैबायदि बेरायनो मोजां मजाखा आरोना लोगोफोर सेंग्रा सिख्ला गार्लफ्रेन्ड लानानै जरा जरा बेरायफैनो हागोन आरोना ओरैबायदि मोजां जायगाया प्लेसआ ओरैबायदि गुसु आरोना दिनैनि दिना लोगोफोर दायो नै जोङो पानसि बाजाराव दसे बेरायलाबायनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना